खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 27 जुलाइ 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया ओनसोलाव बिबायनानै जाग्रा सासे बिबायारिनिफ्राय 900 रांखौ खावनायनि जाहोनाव सासे सिखावा लकेलनि मानसिफोरजों हमजानानै लामानि कारेन्ट खुन्थियाव दिरुंजों खाना दोनजादों आरो बुजादों। बुजानाय सिखावनि मुङा जाबाय नाजु आहमेद आरो नाजु आहमेदा ड्राग्स फाग्ला होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिथाव बाथाव मानसि बुथारनाय जाथाय खेबसेनो 3 मानसिखौ बुथारदों। आसामनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गलाघाट टाउन साखाथियाव सासे सुबुङा गावनि बिसिनि बिमा आरो बिफाखौ गोबुवारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारनानै गावनि 9 दान जानाय गथ' गोरलैखौ लाफानानै गावखौनो पुलिसफोराव थांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों। बुथारजानायफोरनि मुङा जाबाय सन्जीब घोष, जुनु घोष आरो संघमित्रा घोष। दायनिगिरि नाजिबुर रहमान बराया गावनि बिसि संघमित्राजों डिवोर्स लानो थाखाय नागिरनायखौ डिवोर्स होनो हायैनि जाहोनाव बे जाथायखौ इनाय खालामदों आरो बेनि सिगांबो बुथारजानाय बिनि बिसिया गावनि फिसायनि बेरेखा डमेस्टिक फाइनेन्सनि केस होनानै गावनि फिसायखौ जोबथेसालियाव दोनजादोंमोन आरो बुथारजानाय बिसिया गावनि गथ'खौ लाफानानै गावनि असे न'आव थांना थाहैदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। सासे डक्टरा अनलाइननि गेजेरजों रां लुथिजादों। महाराष्ट्र रायजोनि नावपाडायाव सासे 28 बोसोर बैसोनि डक्टरा अनलाइन एप्लिकेशननि गेजेरजों कस्मेटिक अर्डार खालामनाय समाव 1.9 लाख रांखौ लुथिजादों। डक्टरनाव कल आरो मेसेज फैनायनि उनाव डक्टरा अनलाइन कस्मेटिकनि मुवा बेसादखौ अर्डार खालामदोंमोन, नाथाय लुथिजाबायसो। आन्ध्र प्रदेश रायजोनि पामारु मण्डलाव सासे 13 बोसोर बैसोनि दालित हिनजावसा गथ'खौ सानै दुथां सेंग्रा जालायफोरा जिनाहारि खालामदोंमोन। उनाव जिनाहारि खालामजाखांनायनि उनाव हिनजावसा गथ'आ सहायनो हायैयाव हारसिंनो गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। हिनजावसा गथ'नि गोथै सह'खौ गावसानि न'निफ्राय 10 किल'मिटार गोजानाव दैमा साखाथिनिफ्राय बोखांनो हादों। उनाव जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनानै हिनजावसानि गोसो थोनाय सेंग्राखौ सन्देह खालामनानै लकेश मुंनि सेंग्राखौ सोंथि खालामनायाव गासैबो जाथाया सोराङाव फैदों। लकेशआ पुलिसनि सिगाङाव खोन्थानाय बायदिब्ला फोरमायनाय बायदिब्ला गावजों आरो नरेन्द्र मुंनि गावसानि आलासिजों बे जाथायखौ खालामदोंमोन। अदेबानि बिसोर सानैजों गावनि गार्लफ्रेन्डखौ जिनाहारि खालामदोंमोन। बिनि उनावनो हिनजावसा गथ'आ सहायनो हायैयाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। दा बे जाथायनि सायाव सानैखौबो एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM अनिल बसुमतारी बिथांनाव BKWSनि गाहाय मावखुलिया बबेयाव बेनि सायाव सोंथि खालामनायाव बिथाङा गोख्रों बिबुंथि होदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंखो बेखौ खोनासंदो। सासे चेयारमेना बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो हायो नामा? एगौ लिरदों नामा? बे फैसानि इनभल्भमेन्ट गैयाथाय बोरै जानो हागौ? जों बेखौ काउन्सिलनिफ्राय बेफोरबायदि मिसइउज पावारखौ मिसइउज खालामनाय एकखौ मानियै ओंखायनो जों आसाम सरकारनो स्पष्ट भाबै बुंदों हि इज डुइं दिस एन्ड डेट। ओंखायनो जोंनि बुंनाय लोगो लोगोनो आसाम सरकारा जों 13 सोद्रोमाया लिरनानै होनाय लोगो लोगोनो आसाम सरकारनो लिरनानै होनाय लोगो लोगोनो बिथांखौ 14 जानुवारि खालि बोख्लायदों। जों बिथांखौ 14 जानुवारिनि आगोलसिम जथेस्थ सम होदोंमोन बिथांखौ सम होदोंमोन जे नोंथाङा थिग खालामना ला। बिथाङा बे समसिम थिग खालामनो हायाखै। जों लिरना होनायसिम बिथाङा थिग खालामनो हायाखै। माबा बिथांमोना एखेबारे नटारि होदों, माबा क्लिन चिट होदों, माबा माबि होदों। खिन्थु जाय बिथांमोनजों बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोना मोननै हान्जायाबो जोंनि काउन्सिलखौ मा जुक्तियाव जाहाथा बेबायदि बदनामनि बाहागो खालामनो मोनो बिसोर? बे मोननै हान्जाजों जाया होनबा सुक्तिया बा बुजाफोराया बे मोननै हान्जाया मा आसायाव मा जुक्तियाव जोंनि काउन्सिलखौ बिथांमोना समालोचना खालामदों? आरो दिनै नङा जाय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिथांमोना जथेस्थ जोंनिया थांलाय फैलाय माबा माबि धेर
थाखा फैसा जोंहा थांबाय बेखिनिखौ फोरमाय सोरनो बे बिथांमोननि कम्पानि मोननैनि खोथा बियो कम्पानि मोनब्रै मोनबानि खोथा बियो आरो जाय एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोननि खोथा बियो बिथांमोननो सों नोंथांमोना जुदि कम्पानि हिसाबै एग्रिमेन्ट खालामदोंब्ला जाय मानसिजों एग्रिमेन्ट खालामदों थाखा फैसानि लेना देना नोंथांमोना सोंलाय नोंथांमोना सों बेखौ दा थाखा होआलासिनो नोंथांमोना मा जुक्तियाव खामानि मोनगोन सानदोंब्ला नोंथांमोना सों ओंखायनो जों होनदों काउन्सिला होनदों स्पष्टभाबे होनदों बे इलिगेल जादों ओंखायनो जोङो बिथांखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायदों फोरनि दायित्वआ सांबादिकफोरनि प्रेस मिडियानि दायित्वआ जे मोननै हान्जाया जे सुक्ति खालामदों मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों बेवहाय माबाफोर थाखा फैसानि लेना देना जादोंना जायाखै नोंथांमोना सों फेक्सुयेलखौ नागिर बे नङा नोंथांनि बे सोंनाया रिभार्स जादों उल्था जादों रां जादोंना जाया रां जादों आं बेखौ होनो बे उल्था जादों बे सोंनाया थिग जायाखै बेखौ बिथांनो सोंनांगौ जोंनि नङा बिथांना मा थाखा जादों जाया रां जानाय सेप्टारखौ नोंथांमोना जों नागिरनांगौनि प्रयजन गैया बेयाव आं जानाय जायै बेखौ समा लागोन सयथ'आ सयथ' हिसाबै खारगोन आरो बेखौ नोंथांमोना नागिर जों होनगोन बेफोर खोथाया सम लागोन सानसे समाव मोगथाङाव फैजोबगोन केसा बोरै जायो माबा मोनसे असुबिदा दा जे गोरलै अबस्थायाव दङ गोरलै अबस्थायाव केस होनायनि थाखाय जाय मानसिफोरा हयथ' मा होनो रेडि दङ जाय मानसिफ्रा मा होनो इतिमধ্যে केस प्रसेसआव फैहोदों बेफोर खोथाया दा गोरलै अबस्थायाव दङ बेफोरखौ सावरायनाया थिग जाया 21 जुलाइ दुखु मोननाय फोरमायना बे नङा बे नंखाय आरो बे भित्तिहीन बेसलेस जोंनि काउन्सिला डिसिसन लादों आरो बे डिसिसन लानायाव नोंथाङा बे बिथांनि खोथाखौ बुंबाय थादों बिथ' चेयारमेन ना बिथाङाथ' बे मिटिङाव प्रेजेन्ट दंना मोनफ्रोमबो दा प्रेजेन्ट थानाय मानसिया दिनै गावस्रालांनानै बोख्लायजानायनि उनाव मा होनो धेमाजि जिल्लानिफ्राय लादों होनना बुंनाया बियो थिग जायाखै बे नंखाय मानो होनब्ला हाउसआव जा सिद्धान्त जादों बेसो जोंहा जाहैबाय मा जोङो सोर मावथ'नो खारन जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो हेड अफिसखौ मानो लांदों हेड अफिसाव खामानि मावनो जोंहा मानसि गैया दिनै आसाम सरकारा धेमाजि जिल्लानि माखासे डिपुटेसन होदों आसाम सरकारा गुवाहाटीनि 7 अफिसारफोरखौ जोंनि एपइन्टमेन्ट होदों दिनै धेमाजियाव होनाय जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसार जोंनि इन्जिनियार जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसाम गभर्नमेन्ट अफिसार बेफोर गुवाहाटीयाव जोंनो 7 अफिसार होदों जोंनो एपइन्टमेन्ट होदों दिनै बेवहाय माखासे खामानि मावनो धेमाजिनि हेड अफिसा थानाय हिसाबै जोङो खाथिनि मानसिखौ सोर गुवाहाटीनिफ्राय थांनानै सोर गलाघाट बा मा होनो दुधनैनिफ्राय थांनानै बेबायदि माने गरन्थ गैयै 5,000 होयोना 6,000 होगोन बेखौ जों सावरायनानै खुनु गरन्थ गैया खुनु सिद्धान्तायानो इसेबां रां बुरजा मोनगोन होननानै बे परिबेसाव सोर मानसिया बेवहाय न' भारायाव माने साख्रि मावहैनो ओंखायनो जोङो सानजारि नोगोरनिफ्राय जों लानाय जादों बे स्पष्ट नोंथाङा बे गोरोन्थि जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसारा जोंनि सानजारि नोगोर अफिसाव फैयो जोंनि इन्जिनियारा सानजारि नोगोरनि अफिसाव फैयो मानो फैया सानजारि नोगोरनि अफिसाव प्राय एटेन्ड जायो बिसोर दरखार बिथांमोना जिहेतु डिपुटेसनाव हरजानाय एटाच खालामजोबनाय नङै समाव मानो फैनो दे बिसोराथ' दस्रा साबजेक्ट दङ आसाम सरकारनि गोबां गिलिर बुरजा डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना बिसोर मावगासिनो जोंनि गुवाहाटीयाव जाय बिथांमोनखौ एन्ट्रान्स खालामदों 7 जों लिंहरब्ला फैनानै बे थाबाय थानाय खोथा बिसोरा मोनसे अफिस दङ लाइन डिपार्टमेन्टनि पेरेन्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोना अफिसार जों लिंहरब्ला बिथांमोना फैयो सोर होनदों नोंथाङा बुंलाय नोंथाङा रादाब बुथुमग्रो रायफोरनि खोथा गैया बेयाव रायजोफोरा जेबो उसुबिदा जाया नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि